खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 27 फेब्रुआरि 2022 शुक्रबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि खामानि थिलियाव एना एनि सोमजिखांनो हागौ। हरखाबै थिरांथा लानाया नुकसान जाहोनो हागौ। धोरोमारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। खामानिनि थाखाय बहाबा दावबायनो थांनो गोनां जानो हागौ। सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, 2 आरो 5। वृषभ राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन, जायजों नोंथांमोना सन्मान बारायहोनो हागोन। बिमाफोरा फिसा हौवाफोरनिफ्राय सहाय मोनगोन। केरियार फारसे मोजां, सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 2 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गलाब। मिथुन राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे मुलाम्फा मोननो हागोन। सोरनोबा होनाय धोनखौ मोनफिननो हागोन। जायखिजाया खामानि फारसे जौगानाय मोननो हागोन। सावस्रि फारसे एसे एनै जेंना सोमजिखांनाय नुनो मोननो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 3 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कर्कट राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा नखरनिफोरजों बेरायनो थांनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय मोजां। मायबाफोर नारसिनथाया गोसोखौ असान्ति मोनखांहोनो हागौ। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरा एना एनि सोमजिखांनाय नुनो मोननो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 2 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव सावस्रि फारसे नोजोर होनाया मोजां। सानै हयै खामानि मावलांनाया गोनांथि। रागाखौ हमथाना खामानि मावलांनाया मोजां। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागोन। केरियार फारसे मोजां। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, 1 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। कन्या राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना समानैनो बारलांगोन। बहानिफ्रायबा मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान बारायगोन। गोदान थांखिफोरा मुलाम्फा खालामगोन। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 8 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। तुला राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव नांज्लाय खमज्लायाव नांथानानै थानो गोनांबो जानो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। जिउनि लोगोनि हेफाजाबजों गोसोखौ खुसि मोनखांगोन। सावस्रिखौ मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। केरियार फारसे मोजाङैनो थागोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 2 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गलाब। वृश्चिक राशि बादियै गोरोन्थि खामानिफोरखौ सुद्रायनो खाबु मोनगोन। बेफार फालांगियाव गोजाम सोसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। सावस्रिनि जानाय लोंनाय फारसे नोजोर होनाया गोनांथि। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोसोम। धनु राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजां फिथाइ थायगोन। थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। जब फारसे मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रिनि बेलायाव सानाय सुनाय नुजाखांनो हागौ। लाभ लाइनाव मोजां। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, 9 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना बेफार फालांगियाव मोजां। गावनि खस्थ'नि फारसे फोथायनाय लाखिनाया गोनांथि।
गोदान सिमां मिजिंफोरा सुजुजागोन। सावस्रि फारसे नोजोर होनाया मोजां। बहाबा दावबायनो थांनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 5 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि। राशि बादियै बहाबा फैसा सोसननायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फानि सान। जिउनि लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। नखराव अनसायजानाय मोनगोन। सावस्रि फारसे बानाय सोमजिखांनो हागौ। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै नोंथांमोना गावबा गावनि रागानि सायाव धर्ज लाखिनाया मोजां। सावस्रि फारसे सांग्रां जानाया गोनांथि। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा जोबस्रांगोन। खायसे खामानिनि थाखाय जेंना सोमजिखांनो हागौ। केरियार फारसे मोजां। जुलि जायैफोरा जुलिनि रादाब मोननो हागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 6 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।